हिन्जाव खावनायनि सम गेलेयाबो सम गेलेया बिफां सायाव गाखोनानै सेंग्रा बैसोआ हिन्जाव जंखायना मानजालु हर जानायखौ बावबाय नामा आं थि खालामाखै आरो साननै सानथामसो नायदिनि बेखौ डिलिट खालामो ना खालामा ना अहम दिन्थिनानै माने जुजिनो थाखाय थियारि जाबाय नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों तो नैबे आपडेटआ जोबोर सिरियास आपडेट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां साननैसो सिगां जोंनि बर' हारिनि दोंसे माने फल्क सं बा खुगा मेथाइ नैबे मेथाइया जे मेथाइखौ जा बयजोंबो मिथिजानाय सासे बर'निनो मुंदांखा आरो बिथाङा बलिउडआवबो मेथाइ रोजाबनाय आनाया ब्रह्म बिथाङा कपि खालामनानै रिमिक्स खालामनानै माने मडार्न हिसाबाव बाहायनानै बे मेथाइखौ रिलिज होदोंमोन आरो बे रिलिज होनाय मेथाइया गोबां माने सानसेनि गेजेरावनो माने 1 लाख सामथिं प्लास माने बिदि भिउस थांदों आरो बिनि जाय मेथाइखौ रोजाबजेननाय सुजुगिरि आरो रोजाबगिरि जाय बिथांमोननि जे चेनेलाव थांनानै बे मेथाइखौ नायहैयोब्ला 2 इयार्सनि गेजेरावसो 1 लाख बेफोरबायदि भिउस माने गोबां फाराग आरो तो नैबे आनाया ब्रह्मआ जाय मेथाइखौ रोजाबदों थाफ्लि बना जौ लोंनानै बे मेथाइनि जाय सुजुगिरि आरो रोजाबगिरि बै सार मेदाममोना आनाया ब्रह्मनि सायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों थारैनो नोंथांमोना गोबां निउस पर्टेलफोरनि गेजेरजों नुबाय जानांगौ नाथाय नैबे गोबां साननो गोनां मानोना आनाया ब्रह्म मेदामा बे बयजोंबो मिथिजानाय हिसाबै बे गोबां माने गोजौ हाई लेभेलनि सासे देंखोगिरि दा बर'निफ्रायनो बे दावगालांनाय आरो बर' हारिनिफ्रायनो एक्चुअलि बिथाङा माने गोजौआव दावगालांनाय हिसाबै गाहायफोरनिखौ माने इसेबां नुहुरोना नुहुरा बेखौ मिथिया आरो उइदाउट पारमिसन बियो गनायथि लायालासिनो बे मेथाइखौ कपि खालामनानै रिमिक्स खालामनानै मडार्न खालामनानै माने रोजाबनानै रिलिज खालामबाय बिनि थाखाय गोबां दुखु मोननाय फोरमायदों दा नोंथांमोना नैबे सुजुगिरि गिबिसिन बे मेथाइखौ सुजुगिरि आरो रोजाबगिरि देंखो होगिरि सार आरो मेदाममोना मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन बे थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया दा बिनिखायनो बे आंनि सायाव जे बे एसेबां सायाव माने रोजाबदो जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लोबजानाय बायदि जानाय नङाना बेबायदि बिराद दुखु नांबाय थादों आरो गोसोआ बुंनो गोनाङा बेनो जाबाय जेनेबा बे गोरोन्थि खालामबाबो बा हुद खालामबाबो बे माबा इउटिउबनिफ्राय मा बोखारनांगौ आरो जेनेबा बोखारनांगौ आरो डिलेट खालामनांगौ थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलिया आबौ सम गैलिया बिफां सायाव गाखोनानै हिन्जाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा ओ आबौ बावबाय नामा दिनै नोंथाङा लाइबना जौ लोंनाय बे मेथाइखौ नोंथाङा गिबि खनग्रोदोंमोन दिनैनि बेलायाव गोसोआवथ' बिराद हामा नांबाय थादों जेनेबा आं रोङाबाबो सेस्था खालायनानै मेथाइखौ खननो नाजादोंमोन बेखौ गिबि माखौ खनदोंमोन गिबिथ' 2001
होमबानो रेकर्डिं जादों बेनिफ्राय बेयो बेबायदिनो थाबाय आरो दा मिथिनाय बादिबा आं जेनेबा रेडिअ'बो बारा लिंला दा बेनिखायनो जेनेबा आं बे इउटिउबाव सासे आंनि आलासि जायो बे बुंबाय बाय नोङो खनथार होननानै आंखौ लिंनानै लांबाय लांना आं बेयाव दा खननो नाजाबाय थादों आरो बेयावनो दा बोसोरथाम जाबाय बे थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया दा बेनिखायनो बे आंनि सायाव जे बे एसेबां सायाव माने रोजाबदों जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लु जानाय बायदि जानाय नङाना बेबायदि बिराद दुखु नांबाय थादों आरो गोसोआ बै जिथु माने थाफ्लि बना जौ लोंनाय बे मेथाइआथ' जेनेबा दायो बबेयाव मोनजेनामोन आं दिनैबो माहाय पास खालामदोंमोन माबा जों जेथिया रैसुमै खबामनि माबा मेथाइनि केसेट बनायनो थांनाय होमबानो बे खालि आं मदार्न मोनसे खनबाय उनाव सोरबा खनगिरि माबा फक रोजाबग्रा सासे फैयासैनो बेनिखाय जल्दि माने बिथाङानो बनायना होबाय आरो गोसो दङ सानि माबा स्टाइलखौ बेनिफ्राय आरो बाखिखिनिखौ बनायनानै होबाय मेथाइखौ एसे बुंबोना होगोन नामा थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलिया आबौ सम गैलिया बिफां सायाव गाखोनानै हिन्जाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा अ आबौ बावबाय नामा दा दिनैनि बेलायाव जे आमाया ब्रह्म जिहेतु नोंथांनि गानखौ कपि खालामदों दा बिथांनिसिम माबाफोर बुंनो गोनां थागोन बुंनो गोनाङा बेनो जाबाय जेनेबा बे गोरोन्थि खालामबाबो बा हुद्द खालामबाबो बे माबा इउटिउबनिफ्राय मा बोखारनांगौ आरो जेनेबा जि मेथाइ खनदों बेखौ बोखारनांगौ आरो डिलेट खालामनांगौ गिबि आंनि न'आव नोंथांमोना लिंहरा जासेनो नुजाफैनाय गासैबो चेनेलनि रादाब जगायगिरि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिबाय आरो लोगोसे गासैबो बे चेनेलफोरखौ नायगिरि खोनासंगिरि बिथां रायजो राजानि फारसेबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ जासिहरबाय दा बे मेथाइनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला 2001 मायथाइयाव जोंनि बियारटा एबा बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सिएशन होननानै मोनसे गौथुम दङ बे गौथुमा सानबायखि जे जोंनि खनगिरिफ्रा निखावरि राङारि हालोदा गाज्रि बेनि थाखाय बिथांमोना जि खननाय बेखौ उनहालागै दिनलांनो हाया दा माब्लाबा जुदि सोरबा सासे खनगिरिनि खननाय एबा बिनि जिउनि सोमोन्दै सावरायनो गोनां जानाय समाव जुदि बिनि भइसखौ एबा गारांखौ नागिरो अब्ला जों मोननो हानाय बायदियै साननानै मा खालामनाय जादों 2001 मायथाइयावनो बियारटाया मा खालामदों रैसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन बे समनि आफादगिरि महत बसुमतारीमोन बिथाङाबो खननायमोन बिथाङा आथिखालाव माने रुंसारि जानांबाय आरो गुलाब ब्रह्मआ नेहाथारिमोन बिथाङाबो खनदों लोगोसे आरो गुबुन गुबुन खनगिरिफोराबो खनदों जेखि जाया मानो बे मेथाइखौ आं एसे खनसायनानै लाबोनानै बिखौ बिमला बर' आंनि मिसेस जायो बिनि खुगाजों आरो बे गोदानबो खनदों बे केसेटआवनो बे मेथाइखौबो खनहोनाय जादों आरो बे मेथाइनि गासैबो माने राइटफुल बे आंखाल नङा गासैबो जि मेथाइनि राइटफोरखौ बियारटाया लाखिदों आरो लिरगिरिफोरनिथ' राइटआ थाखागोन ना दा बेबायदियाव रावखौबो सुना होआ जासेनो सोरबा आमाया ब्रह्म बेखौ आं सिनाया बहानि मानसिना बे लांनानै माने खनफिनदों जेब्ला आं माने मिडियायाव गुबुननि गेजेरजोंसो मिथिनो हाबाय अब्ला आं नायबायब्लाथ' बाथ्राया नंगौ बे खनफिनदों नाथाय बे जोंनि राइट थाजासेयावबो राइट रिजार्भ थाजासेयावबो
माबोरै लांनानै जोंखौ सोंना हौवा जासेनो जोंजों एसे रायलाया जासेनो खनिनो हागौ बेयाव आं एसे माने गोसोखौ गाज्रि मोनबाय गाज्रि मोननानै सानबायखि दा मा खालामनाय जागोन आं एसे मिडियायाव लिरनायमोन नाथाय बे लोगो लोगो इंराजियाव लिरनायमोन लोगो लोगो बिखौ बि डिलिट खालामबाय आरो आं नुनो मोनदों दि बिनि बे खननायाव बिथाङा मेथाइ खनथुम गुबुन गुबुन मेथाइ खनथुम जायखौनो खुसि बिखौनो खनथुम नाथाय सोरबा जुदि लिरगिरि थायो सोरबा जुदि सिगाङाव बे मेथाइखौ खनथुम बिथांमोननिफ्राय पारमिसनखौ लानांगौ लानानै खनथुम जोंहा बेयाव आपत्ति गैया नाथाय बे जोंनिफ्राय बियाटानिफ्राय जेबो पारमिसन लायाखै जायनि थाखाय राइटआ रिजार्भआनो दं आरो खननायखौ खोनासंनानै आं एसे गोसोखौ एसे मोनसा बायदि मोनबाय मानोना बेयाव जि प्रनाउन्सिएसन बेयाव गोरोन्थि दङ